थाम्फैया बिराद मोजां मोनलायलायसिगोन दिनै फैबायलै खाजाया होननानै आरोना थाम्फैया जों साथामजों गासै 2 कुइन्टलजों बारनाय मजा Lapan kami. खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय दा आं दं न'आवहा ओमफ्राय आङो ब्रेकफास्ट खालामखांबाय दा समा जागासिनो 8था ओमफ्राय दिनै जोंहा रायजोनि खामानि दं ओमफ्राय नोंथांमोननो आं दिनै एसे खिथिगोन जोंनि थानसालिया बेसे आवगायखो गामिनि थानसालिया नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो थ' बिदिब्ला आं दिनै माने ट्रेक्टरजों थांला आं बाइक लांगोन बाइकजों थांसै थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय औवा थानाय दानो थाखाय लाखाबाय आं सिखा आरो ओरैजाय लाबाय दै आरो मोननैसो बुस्थुनि बिस्किट लाबाय बिस्किट थ' थांसैथ' माखासेया ट्रेक्टर थांसै नै थां नों ट्रेक्टर थांदो नै दा बरा गिलास लोंनो हाबाय ना बुंना इयो ना दाहाय लोंगोन बियो ओमफ्राय नैलाय माजों साथाम बाब सेस खालामसिगोन माथो नोंसोर आंनि बाइकखौ तीनजन बहिबो मुरताद हाँ खतम करी बयान थे और एक जन टीम है हट आगे देखिए चल चाबी लोग पूरी दे तो ये गाड़ी गया बोल चलो खै कुइन्टेल दोङो 2 कुइन्टेलनि बारनाय जों साथामजों गासै 2 कुइन्टेलजों बारनाय बाइकआनो खारा जाथारदों माथो ले सेस जागोनलै लागाव नै सफैबाय जेराव औवा दानगोन बे जायगायावहा सफैबाय थ' एसे बाइकखौ साइडआव दोनना लानोसै आरो नै जाय नै लागाव नै थांगासिनो एबार फुरा नै हाग्रा सिंसो माथो वा डेन्जारलै बावथ' डेन्जार थाम्फै अरगोन बायदि मोनबायलै आङो डेन्जार थाम्फैया बिराद मोजां मोनलायलायसिगोन दिनै फैबायलै खाजाया होननानै आरोना थाम्फैया नै वा डेन्जार मजा जायगायाथ' थिगानो फुरा गावखौनो गाव माने बिदि फैबोला माने एडभेन्चार खालामनाय बायदि मोनलायलायो आरोना होद नांगोन र' फुरा नै बापरे नै बेलाय औवाया बेफोर नामाथाय र' ओइ सिंसो खोन्थाग्राया कियानसे मांख' भात आनसे ए मजा अमा बेदर आनसे दे नै जोङो मोनफैबाय नै बेलाय औवाया नैबेखौ दानगोन बेखौबो दानगोन बिदि आरो दे सुरु दे काट' मजासे काट' साला थाम्फैया बिराद डिस्टार्ब साबै बाग्रिलांगोन ओरैजाय गाहायावहा मोजाङै न'खै खम गोथौ हनै आयौ दे सुरु करो गासा दे थाम्फै खारनायनि उखुन्दै गाहायावबो दानगासिनो lapan kami जैतो kami खाइले ठंडा और दा चिल लाउडम घर के गरमाथ' गरम धामाका गरम औवाखौ रोगाबाय दानबाय आरो नै खिथिगासिनो आं र' नै ट्रेक्टरनि टलि गायाव दङ नै बेलाय दिखांगासिनो नै बेलाय बेयाव रोगादों माखासेया हरै दानगासिनो आरो माखासेया रोगागासिनो ओमफ्राय दा जोङो माने ट्रेक्टर गोजौआवहा जाबगासिनो र' डेन्जार मेंदों माथो ओइलाय नै मजानो नै दिखां लाग्रोबावनोसै र' नै ट्रेक्टराव दिखांजोब्बाय नोंलाय लायदो माहानि दादागिरि नोङो लायदो जल्दि गाखो केला नुवाखै मालायफोरा गाखोजोब्बाय थांथोंना जोंबो थांसैब्रा आराम बिन्दासनो बेखौ थिखालाय बेयाव बिग फैन हूं बिग फैन बड़ा पंखा हूं थांदो नों ट्रेक्टर थांदो थ' गाइस बिदिला र' बाइक लाना फैनि आं पापा हटेल सोआ आङो
माने आं माखासे बिदि भिडिअ लायासै दाना खामानि मावनायाव एसे बिजि जानांबायना बेनि थाखायनो आं माने भिडिअ बिदि एफा इदि लायासैना थ' नोंथांमोना आङो जोंनि थानसालिया एसे बानायगासिनो नालाय बेखौ दाहाय खोन्थिगासिनो आंना दा आं नै बाइक लायनोसै ओमफ्राय थांनोसै साथाम जाबलांगोन बाइकआव नै लामा ससेयावहा जोंना गारिया एसे नांथाबाय नै औवा बिजौआ बिफाङाव नांथाबाय नालाय ओमफ्राय नांथाबाय गैला दानस'बासो थांसिगोन बियो इसे बावबानो नै एकदम थांथारबायमोन नै आय' ओमफ्राय ओरैबायदि हाबदों नै ओरैजाय नै नांफैलायदों बावहा बेयाव मानसि थानाया नाङासै नामा जेराव जेबो नाङासै ना नाङासै दा मजा चलो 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 दा एसे दिखांनांसिगोन नै दे दिखां दे दे आस्ते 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 मजा हाबाय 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 फैयै फैयै जोंनि गामि मोनबाय ओमफ्राय आं थांसै नोङो थांबा दे ओमफ्राय नैलाय जोंनिया थानसालिया नैलाय बानायगासिनो मोजांनो ओमफ्राय गोजौआवहा साथ होगोन आरो ना साथ धालाय ओमफ्राय नैलाय दा थांनोसै आङो न'आवहा नैलाय आंना बाइकआ आरो मोनहैथारसिनानै नङा बारा गोजान गैया इनिफ्राय न' सफैबाय दा न' सफैनानै पुरा फ्रेस जानोसै माने दुगैनोसै आरो आंना दुगैखांनानै एकदम ओंखाम जानोसै थ' गाइस बिदिब्ला दुगैखांनायनि उनाव फिन लोगो मोनफिनसिगोन भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै जोंहा बसआ टाउन थांनो ओंखारदों नैलाय अमानि दाना लायनो नागिरदों अमानि दाना अके अके अमानि दाना लायनो नागिरदों जोंहा फादारा ओइ सिं सिं बारस'लांदों मिथिबाय आरो लासै लासै सलायबानो जाबाय बांद्राय स्पेशल ना हा अके दा फैबाय आङो किचेन रुमावहा मेगि बानायनोसै मेगि बानायनानै मेगि जानोसै मोजांनो नैबे थाइबा थाइबा लायो नैबे थाइबा थाइबा आरो नैबे 10 थाखा बानायनोसै मोजांनो जानोसै वाव ओरै थाव लुबाय आरो नै ओरैजाय साहा फुदुंगासिनो वा मोजांनो नै मेगिया मोनबाय नै मोजांनो आरो ओरैजाय साहा ओइलाय बयानो आरो दंबावो नै लादु दंबावो लादु माबा क्रिम बन होननानै बुङो क्रिम बन आरो नैबे बिस्किट थाइबानि एकदम मोजां थ' माखासेया माबायदि जानो मोजां मोनो मेगिखौ जेनेबा सुप आरो एसे ड्राई बाट आङो मोननैखौ मोजां मोनो सुपखौ मोजां मोनो ड्राइखौ मोजां मोनो आं आरो बांसिन माने ड्राइखौ मोजां मोनो सुपखौबो मोजां मोनो मोननायालाय बाट एनिवे मोजां ओमफ्राय एकदम गुदुं गुदुं साहा क्या कूल है मतलब क्या गरम है जानो जादो पापा खामानि डेन्जार खामानि माने बयबो आरोना गामिनि ओमफ्राय जोब्बाय खामानिया ओमफ्राय लाबोनानै बोख्लायबाय मा बिनोसै आरो आं मेगि जानोसै साहा लोंसै फार्स्टआवहा बे क्रिम बनखौ जाग्रोनाय आं मोजां मैगी मजा लाग्छ मलाई एकदम गोथाव मोनो
Oh, to दिनैनि भिडिअखौ आङो बांद्राय गोलावबो खालामला बावनो इन खालामनोसै ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना नेक्स्ट ब्लगावहा थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आङो होजोंबो बांद्राय भिडिअ बिदि लानाय जायासै मानो होनब्ला आं माखासे खामानियाव बांसिनानो माने फकास होनांगौ जाहैबाय माने भिडिअसो लानो ना खामानिसो मावनो बिदि जायो नङा होमबा बेनिखायनो आङो खामानिखौ मावनानै भिडिअखौ खम खालामनानै लाबाय आरो जेखिजाया थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं बावनो इन खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड बाय बाय